हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाबाय नै आं दिनै ड्रागननि फ्रुइट जानो नागिरदों आरोना लोगोफोर फ्रेस मोननायखाय माने बेरे फुंजानि जानो नागिरलायबाय जोंहा बिमा फिसा अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय चलो भिडिअखौ स्टार्ट खालाम करती हूं मैं हाँ इस तरफ जाओ इधर जाओ मैं रखने तो दे तुम लोगों खाया एकदम फ्रेश आरोना बेयावनो गायो जों थानायावनो गायो ओमफ्राय जौसेयाव मोनथाम नै बिराद गोथाव जाखादों खोमा नायनोसै र' माने गोथाव जाखायो आरोना बोसोरै बेनिया खायसेया माबा दैस्रुस्रु जायो ओमफ्राय लिपस्टिक नांनाय बायदि जाबाय हनै जारलासो खुदै खा गोथाव जाथारो बेयावनो गायो आरोना खुदैयाबो ओरै जाखाबाय इधर देखो भैया आपको देख रहे देखो ओ अबस्था गैला आयु थैसै माखो जागोन माखो मागोन एकदम बासिगासिनो हनै देखो परी को कैसा देख रहा है ड्रैगन फ्रूट खा के कैसे देख रहा है तू कैसा लग रहा है खा के कैसा लगा चल हाथ धोती हूँ हाँ बस हो गया जाखांबाय आरोना कैसा लगा बेटा ड्रैगन फ्रूट खा के मामा टेस्टी जाखांजोब्बाय जोंहा दासो खुगा सुना होखांबायमोन आरो जाबावनो बिबाय आरोना